गिबियावनो बिफा इसोरखौ हामबाय होनो सुपारनेचारेल यूट्यूब चेनेलनि जुगिदि नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेशन बेल आइकनखौ क्लिक खालाम। जेब्लानो जों गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो नोंथांनिसिम सौहैनो हागोन। दिनै जोङो नायगोन गोथार जिउनि सोमोन्दै, हली स्पिरिटनि सोमोन्दै। दिनै गोबां समावनो जोङो हली स्पिरिटनि बाथ्राखौ बुङो, नाथाय बेनि सोमोन्दै जोंहा गियान गैया। बेनि सोमोन्दै जोङो मोजाङै मिन्थिस'आ। जों गोथार जिउ होननानै बुङोब्ला गोबां मानसिफोरनि सायाव गोबां कुइसनफोर दङ, गोबां मानसिफोरनि सायाव गोबां सोंथिफोर दङ। नाथाय बे भिडिअनि गेजेरजों जोङो बे गोथार जिउनि सोमोन्दै जोङो नायनो नागिरदों। गोथार जिउआ जाहैबाय इसोर। गोथार जिउआ बुहुम सोरजिनायनि सिगांनिफ्रायनो दंखायो आरो बे गोथार जिउआबो सोरजिगिरि इसोर। जुदि जोङो जेनेसिस चैप्टार 1 भार्स 2 आव नायगोन अब्ला जोङो नुनो मोनगोन जेब्ला बुहुमखौ सोरजिजेनो बे समावनो गोथार जिउआ सोरजिनायनि खामानियाव इनभल्व दंखायो। जेनेसिसनि लिरनाय चैप्टार 1 भार्स 2 खौ जोङो नायनि। जागायजेननाय चैप्टार 1 भार्स 2। पृथिबिया महर गैयि आरो सुनसानमोन आरो दै गोथौनि सायाव खोमसि दंमोन आरो इसोरनि जिउआ दैनि सायाव गजबदोंमोन। सोरजिनायाव गोथार जिउआ इनभल्व दंखायोमोन आरो बे गोथार जिउआ जाहैबाय इसोर। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, गोथार जिउआबो जुदि इसोरब्ला, जिसु ख्रिस्टआबो जुदि इसोरब्ला, बिफा इसोराबो जुदि इसोरब्ला, मा जोङो दिनै ख्रिस्टियानफोरनि गेजेराव साथाम इसोर दङ नामा? मा जोंनि बे ख्रिस्टियानफोरनि इसोराबो साथाम जाबाय नामा? बिफा इसोर, फिसाज्ला इसोर, गोथार जिउ। जुदि जोंहा इसोरनि सोमोन्दै, बाइबेलनि सोमोन्दै जोंहा गियान खम जायोब्ला जोङो साथाम नोजोरजोंनो नायगोन। जोङो साथाम इसोर दं होननानैनो सानगोन। नाथाय बाइबेलखौ जोङो जेब्ला नायगोन अब्ला जोङो बेयाव नुनो मोनो जोंहा साथाम इसोर गैया, जोंहा सासेल' इसोर दङ। बिफा इसोर, फिसाज्ला इसोर आरो गोथार जिउ। दिनै आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों। एग्जाम्पल आं होनो नागिरदों। जेनेबा आं बेयाव दङ, आङो आंनि बिहिनि थाखाय आङो हौवा आरो आं आंनि फंबायनि थाखाय आं बिदा आरो आंनि फिसाज्लानि थाखाय आङो बिफा। नाथाय आं सासेयानो। आंनि फंबायनि थाखाय आङो बिदा जानायनि थाखाय आं गुबुन मानसि बे नङा। आंनि हिन्जावनि थाखाय आङो हौवा जानायखाय आं गुबुन मानसि बे नङा, आं बे सासेयानो। आरो आंनि फिसाज्लानि थाखाय आङो बिफा सोमोन्दो जानायखाय आं गुबुन मानसि बे नङा, नाथाय आं सासेयानो। नाथाय आंनि फंबायजों सोमोन्दोआ, बिदा फंबायनि सोमोन्दोआ गुबुन जायो। बिदा फंबायनि एक्सप्रेसना, गोरबोनि खोथाखौ बा जोंनि सोमोन्दोआ गुबुन रोखोम जायो। नाथाय जों जेब्ला फैगोन हौवा हिन्जावनि सोमोन्दोआव, बिसि बिसायनि सोमोन्दोआव, बे बिसि बिसायनि सोमोन्दोआ गुबुन जायो। आरो जेब्ला जोङो बिफा फिसानि सोमोन्दोआव फैगोन अब्ला बे बिफा फिसानि सोमोन्दोआव गुबुन जायो। नाथाय बे सासे मानसियानो, बे आं सासेयानो। थिग बेफोरबायदिनो बे सोरजिगिरि इसोराबो फिसाज्ला इसोरखौ थिनहरदों। फिसाज्ला इसोरा जाहैबाय पापनिफ्राय जों मानसिफोरखौ बासायनायनि खामानिखौ मावदों। फिसाज्ला इसोरनि एक्टिभिटिसआव, फिसाज्ला इसोरनि रुप लानानै। आरो बे गोथार जिउआ जाहैबाय फिसाज्ला इसोरा जोंखौ पापनिफ्राय बासायखांनायनि उनाव, जों जिसुखौ इसोर होननानै फोथायखांनानै पापनिफ्राय निमाहा मोनखांनायनि उनाव, बे गोथार जिउआ जोंखौ संसाराव जिउ खुंनायाव खोमसिनि बोलोनिफ्राय देरहालांनो, मोदायनि बोलोनिफ्राय देरहालांनो, जों गावनि मोदोमनि लुगैनायखौ हमथानो, पापनि बोलोनिफ्राय देरहालांनो थाखाय गोथार जिउआ जोंखौ हेफाजाब होयो। नाथाय बे
सासेयानो। जोङो बाइबेलनि बोसोननिफ्राय नायगोन ज'हननि लिरनाय चैप्टार 14 भार्स 9। जिसुआ बुंफिनबाय, "अ फिलिप, आं नोंसोरजों एसे गोबाव थाबाय, अब्लाबो नों आंखौ मिन्थिया। जायहा आंखौ नुबाय बियो आफाखौ नुबाय। अब्ला बिफाखौ जोंनो दिन्थि होननानै मानो होनखो?" जिसुआ बुंदों, "जायहा आंखौ नुबाय बियो आफाखौ नुबाय।" जोङो नायगोन 2 करिन्थियान चैप्टार 3 भार्स 17। दा बे फोरबोआनो गोथार जिउ, आरो जेराव फोरबोनि जिउ थायो बेयाव गहो जानाया दङ। दा बे फोरबोआनो गोथार जिउ, जेराव फोरबोनि जिउआ थायो बेयाव गहो जानाय दङ। बाइबेला बेखौनो क्लियार बुंदों। दा बे फोरबोआनो गोथार जिउ, आरो जेराव फोरबोनि जिउआ थायो बेयाव गहो जानाय दङ। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, गोथार जिउआ इसोर, आरो बे गोथार जिउआ इसोर जानानै जोंखौ बेंलांनो, जोंखौ दैदेनलांनो आरो जोंखौ हेफाजाब खालामनो थाखाय बियो दा बे मुगायाव जोंजों लोगोसे थायो। आरो बे मुगाया जाहैबाय गोथार जिउनि मुगा। आरो बे गोथार जिउनि मुगायाव गोथार जिउआ जोंखौ बेङो, गोथार जिउआ जोंखौ दैदेनो। जिसु ख्रीष्टआ मोदोम महरै फैयैनि 1000 बोसोर सिगाङावनो ज'एल नाबिया बुंदों, जोबनाय मुगायाव गोथार जिउखौ लुनानै होगोन। आरो दा बे एखे बाथ्राखौनो जिसु ख्रीष्टआबो बुंदों, आरो थिनहरजानायनि चैप्टार 2 आवबो लिरनाय दङ, बे जोबनाय मुगायाव गोथार जिउखौ लुफावनानै होगोन। जिसु ख्रीष्टआबो गावनो बुंदों बे गोथार जिउनि सोमोन्दै। जोङो नायनि ज'हननि लिरनाय चैप्टार 14 भार्स 15 निफ्राय लाना 17 सिम। नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि हुकुमफोरखौ मानिगोन। आङो आफानियाव बिगोन, आरो बियो नोंसोरनो गुबुन सासे हेफाजाब होग्राखौ हरगोन। बियो अरायबो नोंसोरजों थागोन। बे हेफाजाब होग्राया जाबाय गोथार जिउ। बिनो मानसिफोरनो इसोरनि नंगौखौ नुजाहोयो। संसारनि मानसिफ्रा बिखौ नाजावनो हाया, मानोना बिसोरो बिखौ नुनो मोना आरो मिन्थियाबो। नाथाय नोंसोरो बिखौ मिथिगौ, मानोना बियो नोंसोरजों थायो आरो नोंसोरनियाव थागोन। बे गोथार जिउआ इसोर। आरो जिसु ख्रीष्टआ बुंलांखादों, जायहा जिसु ख्रीष्टफोरखौ अनो आरो जायहा जिसुनि हुकुमखौ मानियो, बे मानसिफोरनो गोथार जिउखौ आफा इसोरा होगोन। आरो बे गोथार जिउआ जाहैबाय सैथोनि आत्मा। आरो बे गोथार जिउआ जाहैबाय जोंखौ हेफाजाब होनो थाखाय बे बुहुमाव फैगोन। आरो बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ बुंदों ज'हननि लिरनाय चैप्टार 16 भार्स 7। अब्लाबो आं नोंसोरनो नंगौखौ होनो, आं थांनायासो नोंसोरनि थाखाय गाहाम। मानोना आं थाङाब्ला हेफाजाब होग्राया नोंसोरनियाव फैनाय नङा, नाथाय आं थांब्ला हेफाजाब होग्राखौ आङो नोंसोरनियाव थिनहरगोन। जिसु ख्रीष्टआ बुंदों, आं जेब्ला आफानियाव थांफिनगोन, आं जेब्ला सोरगो रायजोआव थांफिनगोन, अब्ला आं आफानियाव नोंसोरनो बिनानै हेफाजाब होग्राखौ थिनहरगोन। आरो बे हेफाजाब होग्राया जेब्ला नोंजों थागोन, अब्ला नोंनि जिबनाव गासै पापनिफ्राय, गासै मोदायनि जेंनानिफ्राय, गासै खोमसिनि बोलोनिफ्राय नोंथाङा देरहालांनो हागोन। दिनै जोंनि जिबनाव हेफाजाब होग्रा गैयैनि थाखाय जोङो जिउआव दिनै गोरान जायो। जोंनि जिबनाव दिनै गोथार जिउनि उपस्थितिया थायैनि थाखाय, गोथार जिउआ हेफाजाब होग्रा महरै जोंजों लोगोसे थायैनि थाखाय जोङो जिउआव आन्दायलाङो। जोङो गिर्जायाव थांलाय फैलाय, जोङो ख्रिस्टियान जिउ खुंनाया मोनसे नियम बायदि, हुदाफोर बायदिल' जालाङो। नाथाय जेब्ला गोथार जिउआ जोंजों लोगोसे थागोन, जों जिउआव जेब्लायबो बोलोगोरायै, जेब्लायबो जोङो जिउआव सिरि मोननानै जोङो जिउ खुंलांनो हायो। दिनै गोबां जाहोनाव जोङो हेफाजाब होग्रा थायैनि थाखाय जोंनि जिबना आलाय सिलाय जालाङो, जोंनि जिबना निरासा जालाङो, जोंनि जिबना नस्थ' जालाङो। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ रोखायै बुंदों, हेफाजाब होग्राखौ आं नोंसोरनो हरगोन। ख्रिस्टियान जिउ खुंनायाव बोलोगोरायै जोंखौ हेफाजाब होग्राया जाहैबाय गोथार जिउ। जेब्ला नोंथांजों लोगोसे गोथार जिउआ थागोन, नोंथाङा
बे संसाराव थानाय समाव बोलो गोरायै आरो इसोरनि इच्छा बायदियै थाबायलांनो हागोन। हामबाय, इसोरा बोर होथों। थेंक इउ। आमेन।